रथ' हायेन फिसा। मामोन आफा? हायेन, आंनि गोरबोनिफ्राय फंसे खोथा। मा खोथामोन आफा? फिसा हायेन, बे मायाथिलि संसाराव गोबां रोखोमनि सुबुंफोर लोगो मोनो। बिदिनो सोरबा मोजां सोरबा गाज्रि आखुनि। दानि जोंनि समाजाव लाइमोनफ्रा सोरबा फेग्रा मुवा जानायनि थाखायनो गावखौ फोजोबस्रांना लानो गोनां जादों। लाइमोनफ्रा थैनायनि अनगा रावबो बारग'नो हायाखै। बेनिखायनो आं नोंखौ खावलायो आफा, गाज्रि आखु मानसिफोरनिफ्राय गोजानाव थानो। नोंनि मोजांबानो जों बयनिबो मोजां फिसा। औ, नोम्फाया थिगखौनो बुंदों आफा। जागोन आफा रायो। नोंसिनि बोसोनखौ जेब्लायबो फालिलांबाय थागोन आरो गावखौ जिउआव जाफुंसार महर दिन्थिनो अरायबो नाजालांगोन। आफा रायो, बिदिब्ला थाथ'दो, आं थांसै। दे आफा, मोजाङै थां। जागोन दे आयै। मा जाखो निजोरा साइकेला? नै माथो साइकेला खामानि गैला। दाथ' क्लासनि टाइमाबो जाबाय। दाथ' बानायनोबो हास्लाबनाय नङा साइकेलखौ। आंजोंनो थांफानो हासिगोन दे। रंगिना, रंगिना, ओइ रंगिना। हाब लोगो, दिनैलाय फैफेरा माथो आथिंनाव बोखो? ओरै फैथ' लोगो। बे लाइजामखौ नों हायेननो हैनांगौ। हायेननो? नाथाय मानो? जायखिया नों हैदोल'। अ, बुजिबाय। दे लोगो, थाथ'दो, आं थांसै। दे बिदिब्ला।
आदा हायेन बबाव थाङामोन? बाजारावसो बिजाब लायब्रबदोंमोन आङो। आं नोंसिनाव थांनानै फैदोंमोन। मानोबा? नैबे लाइजामखौ निजिराया हरदोंमोन। थाथ'दो आदा बिदिब्ला। दे। आंनि सिबिनां जिउनां मोदाय हायेन सना, मा फुलानो मा थगायनो, जों सानैजों गामिसेनिब्लाबो आं नोंखौ जिउनि मोदाय खालामनो सानो। नोंगौ हायेन, थारैनो आं नोंनि फारसे सानबाय थाग्रा जाबाय। लाइजामनि फिननायखौ थाबैनो मोनगोन होनना मिजिंथिबाय। एसेनोसै, नोंनि अरायनि लोगो निजिरा। माथो आदा हायेन मोनसो, जिराय आदा। मानोबा फैदोंमोन आदा मोनहा? नों बे लाइजामखौ निजिरा नायफिननो लुगैना? जागोन दे आदा। दाना मा मोनजानांगौ आदा मोनहा? नांला दे, जों थांसै। दे बिदिब्लालाय। थाथ'। माथो लोगोआ थास' आथिं सायगासिनोलाय? औ लोगो। जिराय लोगो। जिरायथ'रा लोगो, नैबे लाइजामखौसो आदा हायेना हरदोंमोन। बेखौसो होनो फैदोंमोन आं। थाथ'दो लोगो। औ दे। निजिरा, थारैनो नों जुदि आंखौ मुगैया मुजुवा गावनि जिउनि मोदाय सानमारोब्ला आंहा हेंथा गैया। नाथाय नों आंखौ गलामनि फिसा गैजारोङि होनना मुगैनो मोननाय नङा। थैस' थांस'नि थाखाय आंबो नोंखौ मोजां मोनबाय। आइ लाभ इउ निजिरा। गाबोन बेलासि फुवालि दैसानि हाब्राङाव आं नोंखौ लोगो हमगोन सना। आं फैबाय हायेन। जिराय। निजिरा, जों सानैनि मोजां मोनलायनायाव सोरबा मेगन गोसाफोरा नोंसिनि आइ आफानो बिस लगायना होयोब्ला नों मा खालामगोन? नों मानो बिदि बुङो हायेन? बिदि जेब्लाबो जानो हाया। थारैनो आंखौ आंनि आइ आफाया उन्दै समनिफ्रायनो दावदाव फेदेरबोदों, फोलावबोदों। जुदि जोंनि मोजां मोनलायनाया आइ आफानि खोमायाव हाबोब्ला आं मा मोखां दिन्थिगोन? आं आइ आफानि सिगाङाव रादाय होदों गावखौ आं जाफुंसार महरै दिन्थिगोन होननानै। आंनि साननायाबो नोंजों गोरोबफानो हायेन। नोंबो नोंनि आइ आफानि रादाय होनायखौ जाफुंहो हायेन। आं नोंजों अरायबो थाफागोन। ओहो, जोंनाथ' गाबोन रिजाल्ट होसिगोन निजिरा। नंगौथ' आरो। निजिरा, रिजाल्टआ मोजां जायोब्ला नों एडमिसनखौ बहा लाहैगोन? दाखालि आफाया बुंदोंमोन आंखौ क'क्राझाराव लाहैगोन होननानै। गाबोन रिजाल्टआ मा जायो नागिरनोसै। नोंहालाय सना? आं बेंटल कलेजावनो लानोसै नामा? बेंटल कलेजनि समायना रमायना सिख्लाफोरखौ लोगो मोननानै आंखौ बावसिगोन नङा होमबा नों? नों बिदि खालामोब्ला मुलि होनानै थैगोन आं। सि, बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुङो? बावगारा सना, नोंनो आंनि जिउ। साना हामसै सना, थ' न'आव थांसै। थ'दो।
आदै आदै नै माथो आदै अरखि फैदोंलाय फै आदै फै बिमा सियार लाबाय सियारा हाब आदै अरखि दिनैनो फैफेरा माथो आथिं मोनदोंलाय माबालाय आदै मैया आं बेलासियाव मोसौ लायनो थांब्ला बै हंलानि फिसाला हायेनजों जोंनि बिनानाव निजिराजों आखाइ हमलायनानै थाबायबोनायखौसो नुदों आङो आंनि सन्देहआवथ' बिसोर सानैजों एखेबारे मोथोथारसैदां आदैया बे नायल' जाल' सासेल' फिसाजोखौ बै गैजा रोङै हायेननो हरथानोसै आंनिबाथ' बे माब्लाबाबो जानो हाया आंनि नायल' जाल' सासेल' फिसाजोखौ बे गैजा रोङै हायेननो माब्लाबाबो गथायना होनो हाया गोनां जायोबा आं गुबुन राहा लागोन बेखौनो खोन्थानो होननानैसो फैब्रबदोंमोन आं आदै गोरोन्थिसो जाबाय नामाथाय जेबो गोरोन्थि खोथा फैया आदै आफा आरो आयै आं मेट्रिकखौ सिटाखौ पास जाबाय हामथारबाय फिसा आं जोबोद खुसि थां बिमा बे मेब्लाखौ दाउला खासिखौ सिथान थिनदो आदै अरखियाबो जालांथोंसै जागोन दे जालांलादां आदै जालांथारनांगोन आदै आंनि फिसाजों खुसियाव दे होमबालाय आदै थांलाय बिमा हायेनखौ लेंनानै लायसै र' हायेन फिसा नै नोमफाया नोंखौ मानोबा लेंहरदों मानोबामोन आफा नैबाव जिरायफै फिसा हायेन फिसा नोंथ' मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव पास खालामबाय दा एडमिसनखौ बहाथो लानो सानखो नोंलाय आं जायगानिनो बेंटल कलेजाव लानोसै आफा गोजानाव फरायनायजों खाथियाव फरायनायजों एखेसो बियो गाव गावनि नाजानायनि सायावसो दे बिब्दिब्ला फिसा एडमिसननि समा सफैब्ला नों लाहैबानो जाबाय नोंनि एडमिसननि रांखौ आं हानायमानि बुथुमनो नाजानोसै फिसा नों रांखौ सिन्था खालामनाङा फिसा जों नोमफाजों आंजों हागौमानि बुथुमनो नाजागोन जागोन दे आइ आरो आफा फैदो आं ओंखाम खुरैनोसै थां निजा बिमा साहा खापसे फुदुंना लाबो नोंनि साहा फुदुंनाय मोनबासो गोसोआ थाजिम जाथारलै आंना नुवाखै नों आं मा मावदों देलै बिमा माबार आं एसे हाथायाव थांना फैनि र' फाग्ला बोराय दे आंनि जोखौनाय बुरि सना लाजिनोबो रोङा सेंग्रा गोरलै बिदि आखल देखायनो नै साहाया बिमा नों आंनि जिरायनाय फट'खौ लादों लायाखै लादोंहाय मा लायाखै जानांगौ दाखालि फनाव रायज्लायहरदोंमोन माबा बिसिनि कलेजआ बे बेमारिनि थाखायनो बन्द' मोनसिगोन होननानैसो खिन्थाहरदोंमोन दे बिमा नों थाबैनो ओंखारदोल' खोनानो मोनदों निउसफोराव गोबां मानसि थैनाय औहाय बोराय आंबो गिलायलांबायसो टाउन सहरावसो बांसिन जायोनो बे बेरामा दे बिमा आङो बाजाराव थांना फैनोसै दे दिनैसिम निजेरिया 2 बोसोर जाबाय न'आव फैफिननाया ना सहराव फरायहैनानै गोदान लोगो मोनबाय नङा बे माब्लाबा जानो हाया आंहा निजेरा सायाव फोथायनाय दं निजेरा आंखौ माब्लाबा बिदि खालामनाय नङा हायान नै माथो सनरामसो फै हाबफै
जिरायदो बावनो। मा खालामगासिनो दंमोनब्रा आसोल? दङलै ओरैनो जिरायलाबायनानै। सनाराम, नों निजिरानि बागै माबाफोर खबर मोनदों नामा? गैयाथ' आसोल, माथो आंबो निजिरानि बागै जेबो खबरखौनो मोनथाराखै। सनाराम, नोंहालाय माबोरै दंब्रा? दंसाबो आसोल, बिदिनो। हा माथो बुंबावनो, मुलुगाव बेफोरबायदि बेमारनि थाखायनो माथो जेबोआनो जाला। ना फरायनाय, ना लिरनाय, मावनाय दांनाय माथो जेबोआनो जाला। मालानि समाव खारबावगोन बेनिबो जेबो सिमायानो गैला माथो। बेनोथ', जोंनि फरायनायफोरखौ ओरैनो बेकाराव थांगोन बायदि मोनबाय आं। बेफोरखौ दोनथ'दो, जि जायो जाथोंसै। दिनैथ' सान्डेखा, दसे बाजारावनो थांलाबायनानै फैनोसै। बिदिब्ला। बेथ' निजिरासो 2 बोसोरनि उनाव दिनैसो न'आव, आरो बेबो गुबुन सेंग्राजों बाइक गंसेयाव। थारैनो निजिरानि गोसोआ टाउनाव फरायहैनानै गोसोआ सोलायखैथ'। ओहो, नङा, बे जानो हाया। आं गाबोन गोसोआव मोसा मोसा रंगिनाखौनो खनसे सोंफिननोसै नामा? सिमां आयं, दा नोंस्रा न'खराव सोर सोर दङ? जोंहा आइ आफा आरो दायो आं साथाम दं। नोंहालाय माथो मावो? बाबाया जोंना बिजनेस मावो। आफा, ओंखामा जाबायमोन। आयं ओंखाम जायो। थाथ'दो आयंमोन। दे आयं दे, मोजां थांदो दे। रंगिना, मा आदा? आंनो नोंनि मोनसे हेल्प नांगौ। मा हेल्प नांगौ आदा? नों निजिरा खिन्थाहै, गाबोन फुंनि 9 बाजियाव पवालि दैसानि हाब्रां सेराव लोगो हमगोन होननानै। जागोन दे आदा। दे बिदिब्ला। दे आदा। निजिरा, निजिरा। माथो रंगिनासोलाय? फै जिराय फै। माबा लोगो, गाबोनहायना नोंखौ फुंनि 9 बाजियाव पवालि दैसा हाब्रां सेराव लोगो हमनो लिंहरदों। बाथ्रा बिदिसो। आं माब्लाबाबो हायेनखौ लोगो हमनो हानाय नंला लोगो। आं सिमां रादाय होबाय। हायेनाव मा दं? ना गारि, ना गंसे मोजां न'? दे लोगो, नोंनि साननाय बायदिनो जाथोंसै। दे। आदा हायेन, नों गोसो दं? रंगिना, ओमफ्राय नों? दाखालिनि बाथ्राखौ लानानैसो आं नोंसिनाव थांनो नागिरदोंमोन। निजिरायालाय माथो बुङा? बियो बुंदों आं आंनि गोसोखौ सिमांनो होबाय होनना, आरो रादायबो जाबाय होनना। बिनि गोसोआथ' इसिबां निहा, आं माब्लाबा बिदि जागोन होनना सानाखैमोन। दे बिदिब्ला थाथ'दो आदा। दे। ओइ निजिरा, निजिरा! बेनो नोंनि बै समनि रादाया। बेफोरबादि खालामनो सानोब्ला नों आंनो रादाय होनो नाङामोन। नोंनि गासिबो खोथाफोरखौनो आं रंगिनिफ्राय मिथिजोब्बाय। निजिरा, नोंबोथ' द्रामायाव खम नङा। नोंगौ, जों गोरिब, जोंहा अननो हानाय गोहो गैया। आं थांसै निजिरा, नोंल' गोजोन थादो।
दिनै मानो हायेना दाबो सिखारदिया होमबा? हायेनाफा सिखारद' माबार। दराबो माथो गेवखानायसो। मानि लाइजाम जाखो बेलाय? आयै आरो आफा आंखौ निमाहा होदो। नोंसिनो होनाय रादायखौ आं जाफुंहोनो हायासै। नोंगौ आयै आरो आफा, जोंनि गामिनिनो बुदां माहाजोननि फिसाजो निजोराजों आंजों गोसो गोरबोजों मोजां मोनलायदोंमोन। निजोरायाबो आंनो रादाय होदोंमोन, नाथाय बियो टाउनाव फरायहैना बिनि गोसोआ सोलायबाय। आं बे खोथाखौ नोंसिनो माब्लाबाबो खोन्थानो होनना सानाखैमोन आयै आरो आफा। आं निजोरानि गोसोखौ माब्लाबाबो बेफोरबायदि जागोन होनना सानाखैमोन। दुखु आरो लाजिनायजों सहायनो हायैयाव आं नोंसोरखौ गारना गुबुन दाबसे जायगायाव ओंखारबोबाय आयै आरो आफा। आफा आरो आयै, आं माब्लाबाबो गामियाव थांफिननाय नंलिया। आं नोंसिनो होनाय रादायखौ जाफुंहोनो हायासै। हायेन फिसा, नों जोंखौ मानो गारनानै थाखो? मा जाखो बिमा? हायेन फिसा, बे खोथाखौ जोंनि सिगाङाव मानो खिन्थाखै नोंलाय? आलाय सिलाय गारनानै बहा थांगोन नों फिसा? थां निजोर बिमा साहा सुफुंना लाबो। बिमा फैना मा मावदों? हायेन, बे मानसिनि संसाराव अन्थाइ गथ'नि समफोर गाखोनानै नों बिदि नङा, गाखोनाय जायाखै।